नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां होनो सिगांदों आर'नाइ रादाब खौरां बिजोङा। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरआव मोनजि भेन्सार फरायसालिमाफोरखौ सरखारि खालामनाय फारिलाइयाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव फरायसालिमायाबो हाबनायखौ गोजोननाय फोरमायदों। भेरगाव फरायसालिमानि फोरोंगिरि बिथांमोना गासै सा 14 आरो बायदि बायदि बिफानाव थानाय सा 12 फैदों। बेखौ लानानै भेरगाव फरायसालिमानि फोरोंगिरि बिथांमोना रंजाखांनाय फोरमायदों। लोगोसेनो बिटिआरनि सिइएम प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावहरो। गिबियावनो बिटिआर सरकार दा जाय दैदेनदों प्रमद बर' बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावहरदों जे बिथांमोना गोग्लैसोनाय नैबे भेरगाव ओनसोलाव सोलोंथाइ फसंथानखौ जौगाखांहोनोबा भेरगावखौ सरकारि खालामनो भेरगाव कलेजखौ थांखि लानायखौ जोङो बाख्नायदों बा बरायदों। बेजों लोगोसे जोङो साबायखर बावनो सानदों जाय बिर जोहोलावजोमोन बिथांमोना बड'लेण्डनि मुङाव शहीद जालांबाय। कारनानो जाबाय बिथांमोननि दैदेननाय बा बड'लेण्ड आन्दलननि जोहै जों जा बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय, बे एग्रिमेन्टनि दाराय दिनै भेरगाव कलेज गंसे जोङो मोननो थांदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। भेरगाव कलेजाव जोंहा दायो 6 जना एसिस्टेन्ट प्रफेसर, 8 जन जोङो मोननो हादों टिउटर, ओमफ्राय नन टिचिं स्टाफआव जोङो 11 जन मोननो हादों आरोखि। जोङो सानदों थांनाय समफ्राव सोलोंथाइ फसंथानखौ जेसेबां हाग्रामा बिथाङा नायसननांगौमोन बै बुस्थुफोरखौ जोङो नुवाखै होननानै सानदों। दा प्रमद बर' बिथाङानि दैदेननायाव 3 बोसोराव नैबे सोलोंथाइ फसंथानखौ सरकारि खालामनाया जोंनि थाखाय गोग्गाथाव। ओंखायनो जों बिथांखौ स्पेसियेलि भेरगाव ओनसोलनि जानानै आरो भेरगाव कलेजनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। आरो इयुनाव जाहाथे बिथाङा मोजां खामानि मावलांनो हायो बेनि थाखायबो जों बिथांखौ बिथांनि इसोरनि खाथियाव बिथांनि जानानै आरज गाबदों। হয়, পোনপ্ৰথমে মই আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ আপোনালোকে আমাৰ কলেজত অহাৰ বাবে। আমাৰ 17 বছৰ ধৰি আমাৰ বহুত পুৰণা কলেজবোৰ আছিল। তো আমাৰ এইবাৰ 6.3 একৰ্ড 2020 যি একৰ্ড হৈছিল 6.3 ক্লছৰ মতে আমাৰ 10খন কলেজ ফাৰ্ষ্ট ফেজত কমাৰ্চিয়েলাইজ হৈছে। তাৰ বাবে আমি বিশেষকৈ প্ৰমোদ বড়ো ছাৰ, আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰ, আমাৰ দীপেন বড়ো ছাৰ আৰু বাকী ইয়াৰ লগত জড়িত সকলো ব্যক্তিকে আমি মানে ধন্যবাদ যাচিছোঁ। আৰু আমাৰ বৰ্তমান আমাৰ টোটেল আপোনাৰ 14 জন টিচিং ষ্টাফ পাইছে আৰু আপোনাৰ তাৰে 6 জন আপোনাৰ পাৰ্মানেণ্ট হৈছে, নেট স্লেট কোৱালিফিকেশ্যন হৈছিল আৰু মানে আপোনাৰ বাকীকেইজন আপোনাৰ টিউটৰত আহিছে।